आइडिय'लजिजों खामानि मावग्रा होननानै बाबो थाया मानो होनबा बियो पलिटिकल पार्टीजों जुदि बाहागो लादोंब्ला बेखौ पलिटिकल पार्टी साननाय जायो अब्ला नोंनि पावारा अट'मेटिकलि गोमालांखायो मालाबा जोङो पार्टी दादों मालाबा सरकार दानो समर्थन होदों एकमात्र सार्थआ जाबाय जातिनि सार्थ जातीय सत्ता आरो जातीयताबाद आरो माने इसु आरो एजेन्डानि खाथिराव एबसु होनबा मोनसे पावारफुल एबसुनाव गोबां पावार दङ गोबां गोहो दङ नाथाय बै एबसुआ सोरबा जुदि मोनसे पलिटिकल पार्टीखौ जुदि सापर्ट खालामोबा बैखिनि पावार एबा गोहो बोलोआ एबसुनियाव मालाबाबो थाया मानो होनबा बियो पलिटिकल पार्टीजों जुदि बाहागो लादोंब्ला बेखौ पलिटिकल पार्टी साननाय जायो गोसोआव लाखि लोगोफोर जायनिखि मोनसे अर्गेनाइजेसनखौ सालायदों बेनि प्रेसिडेन्टआ जुदि खुलायै बुङोबा बेखौ बै बिरोधी पार्टीया सानना लानाय जायो बे मोनसे पलिटिकल पार्टी अके अब्ला सानना नाय नन पलिटिकल अर्गेनाइजेसनखौ अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि पलिटाइज खालामनानै बिथांमोना खेला गेलेदो पलिटिक्स गेलेदों बिथांमोना बर' हारिनि मोजांनि थाखाय नाथाय बर' हारिया बेसेबां मोजां मोनखो एबसुखौ बैसो खोथा जों सोरबा सासे सानैनि नामखौ मानो रायखाङो बड'फानि नामखौ जों मानो रायखाङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ प्रमद बर'आ राजनितिकनि फुथुला हिसाबै बाहायहोबाय दिनै UPPL जों थाफानानै एबसुखौ फुललि पलिटिक्स खालामहोबाय नाथाय जोंनि बड'फाया जेब्ला बेबायदि समाव रायजोआ नों नङाबा नेतृत्व होनो गैला एबसुनि आफादगिरि बिबानखौ नोंनो लानांगोन होननानै फाथिदोंमोन रौथायाव 1986आव एबसुनि आफादगिरि बिबानखौ लाखांनायनि उनाव बिथाङा बे समाजनि दायित्वखौ लानानै आं मावनोसै आरो आं गैयाबानो जाला सानबायब्ला ओंखायनो दिनैनिफ्राय आंनि मावनांगौ हाबाया रायजोनिल'सै आंनि व्यक्तिगतनि गैला बियो गावनि सेल्फ इन्सपेक्टर साख्रिखौ नागारदोंमोन बिनि उनाव UBNLF PTCA मोनथाम राजखान्थि हान्जाजोंहा दङमोन गासिबो एबसुखौ लानानै बाहायनो नागिरो नाथाय बड'फाया खुनु राजखान्थि हान्जाजों जों थाया आरो जोंहा एबसुनि आइडिय'लजिखौ लानानै जों आवगायलांगोन आरो बर'नि जि इसुफोर दं बेखौ लानानै जोङो आवगायलांगोन खिन्थु जों PTCA UBNLF बिसोर जों मालाबाबो थाया जों दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु राजखान्थि हान्जानि सायाव थायोब्ला मोनसेजों थाब्ला मोनसेया दाय जागोन मोनसेजों थाब्ला मोनसेया दाय जागोन ओंखायनो जों थाया मोनथामबो हान्जाखौ सापर्ट खालामाखैमोन आरो गावनि मोनसे दृष्टिभंगिजों नोजोरजों बियो बर' रायजोखौ लानानै आवगायदोंमोन आरो जोबनायाव बयबो बर' हारिया खौसे जादोंमोन जायनि थाखाय जों बिथांखौ बड'फा होननानै बिमुं होदों आरो डेम'क्रेसियाव जाबाय भइस बे भइसखौ जुदि खोमाना लानांगौ जायोबा पावारानो गैया जायो पावारलेस जायो अब्ला बै पावारखौ नों बबेनिफ्राय मोननो जुदि नोंखौ रायजो राजानो जुदि सापर्ट खालामाबा रायजो राजायानो जुदि नोंखौ बै नोजोरजों नायो बे पलिटिकेल पार्टी होननानै अब्ला नोंनि पावारा अट'मेटिकलि गोमालांखायो रायजोफोरा बेखौ बुजिगोन रायजो राजाफोरा अट'मेटिकलि बुजिना लायो बे मोनसे पलिटिकेल पार्टी सापर्टार मोनसे माबेबा पलिटिकेलखौ मोजां मोननानै आइडिय'लजिजों खामानि मावग्रा होननानै अट'मेटिकलि जानगार खालामखायो बे माबाखौ आफादखौ अके बे आफादखौ जुदि जानगार खालामनाय लोगो लोगोनो रायजो राजानि गेजेराव बै आफादा गाज्रि मोनजायो गाज्रि मुं सुजायो रायजायो बुंजायो आरो सावरायजायो सुबुंफोरजों अके अब्ला अट'मेटिकलि एबसुआ पावारखौ खोमाना लानायाव थांगासिनो मोनसे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो होनानै मोनसे आफाद दानाया बयबो मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनखौ जुदि पलिटिक्स खालामनानै बिथांमोना खेला गेलेबोयोब्ला अब्ला बर' हारिफोरा माबोरै फोथायनो बर' हारिनि रायजो राजाफोरा बोरै अनसायना लानो बेबायदि मोनसे पलिटिक्सजों गोरोबनानै खामानि मावग्रा
अर्गेनाइजेसनखौ एबा आफादखौ बोरै बजबना लागोन दे बुंनायसाय दिनै पलिटिक्सखौ सापर्ट होबोबाय गामि गामि थाङै बुंबाय उमुगथु अके रायजोफोराथ' बेखौ एक्सेप्ट खालामासै जागोन होनबाय उमुगाव थुबाय उमुग सारखौ देरहाहोबाय BPF सारखौ देरहाहोबाय हाग्रामा महिलारि सारखौ देरहाहोबाय अब्ला अट'मेटिकलि खोमाना लाखाबाय बै पावारखौ एबसुआ जिथुनाखि बै समाव इसेबां मानि पावारफुल एबा भइस होनानै जुदि नोंथांमोना बेखौ सोंखारिनो हायोमोन मबेबा पलिटिक्सखौ सोंखारिनो हायोमोन 5 बोसोर थांबाय UPPLआ सरकार बायलायलांबाय थेवबो मोनसेबो भइस होआसै मोनसेबो राव होआसै एबसुआ UPPLनि हेंथायै माबेबा खामानिया गोरोन्थि जादों माबेबा खामानिया मावफुंजायाखै दिनैसिम माबेबा दफाया मावफुंजायासै होननानै दिनैसिम मोनसेबो भइस होआसै एबा जांख्रिखाङासै मोनसेबो खावलायासै रायजो राजानि गेजेराव फैना बेनार लाना बायदिसिना लाना बिनि हेंथायै बिनि मावफुंनांगौ खामानिखौ मावफुंनांगौ जल्दि होनानै दिनैसिम मोनसेबो भइस दिखाङासै मानि जाहोनाव बैनि जाहोनावनो जेन पलिटिक्स पार्टिजों बिहा गोरोबथा दङ बैनि जाहोनावनो पलिटिक्स पार्टिजों बिहा अनसायनाय मोजां मोननाय दङ बै लिडारखौ मोजां मोनो बैनि जाहोनाव गावनि एबा आंगो गावनि लोगो बेफोरबायदि साननानै भइस होनो हाया जायो एबा जांख्रिनो हाया जायो भइसलेस जायो बै पावारखौ अट'मेटिकलि खोमाना लानांगौ जायो बे अर्गेनाइजेसना आफादा बिनिखायनो रायजो राजाफोरा बुंदोंमोन एबसुखौ मिथिबायना बिनिखायनो रायजो राजाफोरा खावलायदोंमोन एबसुखौ पलिटिक्सनिफ्राय गोजानाव था पलिटिक्सनि आलादायै खामानि माव होनना नाथाय पलिटिक्सजों गोरोबफानानै खामानि मावनायनि जाहोनाव एबसुनि फंसेबो खुरां खोनासङाखै रायजो राजाफोरा एबसुनि मोनफ्रोमबो मोजां बाथ्राफोरखौ नासयदों गोजानाव दोनदों मानो होनबा पलिटिकेल पार्टिजों खामानि मावजाबोबाय थानाय मोनसे आफाद होननानैसो दा मिथिजाबो गनायजायो मानसिफोरनि गेजेरजों बेनि थाखायनो एबसुआ पावारखौ खोमाना लानांगौ जादों एबसुआ दिनैनि बे समाव जुदि गाबोन हाग्रामा महिलारि सारनियाव थांनानै माबा मोनसे बुंहैनांगौब्ला माबा मोनसे बिहैनांगौब्ला अब्ला नोंनि खोथाखौ सोर खोनासंनो अब्ला नोंनि खाथियाव सोर जिरायनो मानो होनबाथ' बे नोंसोर अनसायनाय नोंसोर सापर्ट खालामनाय बेथ' पलिटिक्स पार्टि नङाना बियो दा गुबुन मोनसे पलिटिक्स पार्टि बियो BPFआ जुदि नोंसोर सापर्टखौनो खालामा मोजांखौनो मोनथारा बे पलिटिक्स पार्टिजों जाया होननानै नोंथांमोना बेलेग गुबुन मोनसे पलिटिक्स पार्टिखौ सापर्ट खालामदोंमोन बै समाव अब्ला नोंथांमोननि खोथाखौ बोरै खोनासंनो BPF पार्टिया बेखायनो बुंदोंमोन आलादायै था UPPLखौ आलादायै इलेक्सन गेलेनो हो आलादायै केम्पिं खालामनो हो गावनि गोहोजों गेलेगोन गावनि बोलोजों गेलेगोन गावनि भइसजों गेलेगोन गावनि प्रपगेन्डाजों गेलेगोन नाथाय बेयाव एबसुआव हाबनानै गावखौ सोफादेरनानै गावखौ बुजाबनानै पलिटिक्स गेलेनानै दिनै गावनि भइस एबा गावनि पावारखौ खोमाना लानांगौ जादों बेखायनो रायजो राजाफोरा सोंखारिदो रायजो राजाफोरा हामा मोनदो रायजो राजाफोरनि नोजोराव गुबुंले जादों बे आफादा मोनसे गुन गोनां आब्रुथि गोनां आफादखौ जुदि बेबायदि अलखदाव खोलैना लानांगौ जायोबा बर' हारिनि जोबोद खहा लायाखै एबसुआ गावसोरनि खामानि बायदि मावलांबाय दिपेन बर' सारा गावनि गोसो बायदियै खामानिखौ मावलांबाय दिनै एबसुनि हालोदा ओरैबायदि जायगायाव दंफैयो दा रायजोफोरा मिथिगौ एबसुखौ सोर मोजां मोनो दा एबसुखौ जुदि मोजां मोननायमोनब्ला UPPL पार्टिया जुदि देरहानानै दिनै सरकाराव फैगौमोन बैनि थाखायनो मोजां मोनाखै दिनै रायजो राजाया सोरखौ अनसायनांगौ अनसायनाङा बे रायजो राजानि आखायाव एंगारना हो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ एबसुआ सानना लायोदि बर' हारिनि रायजो राजाफोरा भटखौनो थुनो रोङा बा लिडारखौनो सायख'नो रोङा होननानै मोजां मोनो सोरखौ अनसायो बेवहाय पलिटिक्सखौ गेलेनो थाखाय
एबसुआ मालाबाबो नाजानाङामोन। बेनि थाखायनो बुङो एबसुखौ गोजानाव था। मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनखौ नन पलिटिक्स अर्गेनाइजेसनखौनो थानो हो। रायजो राजाफ्रा बेखौ लुगैदोंमोन। नाथाय एबसुनि मावनाय खामानिखौ नुनानै दा बयबो दुखि, गोसोआव दुखि। दा नोंसोरो मा बुंनो हानो? दा जों बायदिया बुंगासिनो दङ नोंसोरनि सायाव, नोंथांमोना दा गाज्रि मोनगोन बे बुंनाय बाथ्राफोरखौ। बे जोंनि बुंनाय नङा, बे रायजो राजानि बुंनाय, बे रायजो राजानि भइस मोनसे। बेखौ गोसोआव लानानै खामानि मावनाया मोजां एबसुनि थाखाय, हारिनि थाखाय मोजां, अल बड' स्टुडेन्टनि थाखाय मोजां, दुलाराय बर' फरायसा फरायसुलिनि थाखाय मोजां बे बुंनाय रावफोरा। जुदि नोंथांमोना पलिटिक्सखौ एंगारनानै जुदि खामानि मावबाय थानोब्ला, दुलाराय बर' फरायसा फरायसुलिनि थाखाय मोजां खामानि मावोमोनब्ला दिनै बिसिनि बुंजाथाव बेसेबांखिनि खोनासंनो नोंथांमोना जानाय नंगौमोन दिनैनि बे समाव। दिनै गावसोरनो खालामना लादों, दिनै गावसोरनो खोनासंनांगौ जादों। अब्ला साननानै जोंनि लिडारा माबायदि भिजनारि लिडार साननानै नाय। गाबोन जुदि हाग्रामानियाव माबा मोनसे फान्ड बेनो थांगोन, अब्ला नासयजागोन, होखार हरजागोन। अब्ला बैफोर खुंफुंनो गोनां प्रग्रामफोरा मा जागोन? आद्रायावनो स्टप जाना थागोन। अब्ला सोरनि फेलियार जागोन? सोरनि फेलियार जागोन? अब्लानिया नोंथांमोना बाध्य जागोन मोनसे पलिटिक्स पार्टिखौ नोंथांमोना सोंखारिबाय थानो। जुदि नोंथांमोना बे खामानिखौ मावामोनब्ला बै पलिटिकेल पार्टिखौबो नोंथांमोना सोंखारिनो गोनां जानाय नंगौमोन। गिदिर गिदिर मिटिं दावथिं खालामनायफोराव मदद खालामगौमोन। अब्ला साननानै रायजो राजाफोरा बै बाथ्राखौ लुगैयो। बेनो रायजोनि राव, आं बुंनाय राव नङा बियो। रायजो राजाफोरा माखौ अनसायो? बे रायजो राजानि खुरां। रायजो राजाया अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ मोनसे माहारियारि आफाद होनना सानो। बे माहारियारि आफादखौ जुदि पलिटिक्सआव थांनानै सोरखौबा हेफाजाब होनाय नुयोब्ला, सोरखौबा मदद होनाय नुयोब्ला, अब्ला अट'मेटिकलि बै अपोजिसन पार्टिनि एबा राइट विं पार्टिनि लिडारा सानखागोन नोंथांमोनखौ मदद होना जेबो लाब गैया, नोंथांमोनखौ बुजायना जेबो लाब गैया, नोंथांमोनखौ जेबो फान होना लाबानो गैया, नोंथांमोनजों रायज्लायानो साबसिन होननानै साननानै लायो बै राइट विंनि पार्टि लिडारफोरा। दा नोंथांमोना लेफ्ट विंआव फैबाय, दिनै जेननानै नोंथांमोना लेफ्ट विंआव थाबाय, अब्ला नोंथांमोननि बाथ्राखौ सोर खोनासंनो? दिनै बैफोर खोथाखौ साननानै जुदि खामानि मावनायमोनब्ला, पलिटिक्सआव जुदि नोंथांमोना हाबामोनब्ला, नोंथांमोनखौ रावबो जेबो बुंनाय नंगौमोन। नोंथांमोननि पावारा नोंथांमोननियाव थागौमोन। अब्ला रावजोंबो सोंखारि जानायनि गोनांथि फैयामोन। बयबो मोजां बुंगौमोन, रायजो राजा आइ आफामोनाबो मोजां बाख्नायगौमोन नोंथांमोनखौ। नाथाय दिनै गाज्रि रावसो खोनामोनो। गाज्रि राव खोनानो मोनो नोंथांमोननि खुरां बुंबोला, नोंथांमोननि सापर्टआव बुंबोला। बेखायनो नोंथांमोनखौ खावलायबोबाय थादोंमोन। बि बयस मोनाबो बुंदोंमोन, माखासे गोबां गिदिर गिदिर सुबुंफोरा नोंथांमोनखौ खावलायबोबाय थादोंमोन। नाथाय नोंथांमोना खोनासङासै बेफोर खुरांखौ, बैफोर रावफोरखौ खोनासङासै। दिनै बर' रायजो राजानि खामानि मोजां मावनो होननानै ओंखारबोनानै जुदि बर' रायजो राजाजों नोंथांमोना हामा मोनजायोबा, अब्ला मा खामानि मावनाय जागोन? बिनि फिननायखौ होनाय गुरै साननानै, गोथौ साननानै। सोरनि लस जाखो? एबसुनि लस ना बेयाव BPFनि लस ना UPPनि लस? गासै बर' हारिनि लस। दासान्दियाव जुदि एबसुआ जुदि पलिटिक्स पार्टिखौ सापर्ट खालामोमोनब्ला, अब्ला बयबो मोजां मोनगौमोन। राइट बाथ्रायाव दङ होननानै, राइट जायगायाव दङ होननानै, मोनसे मोजां जायगायाव दङ होननानै, जोंनि आफादा होननानै, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मोजां मोनसे जायगायाव, मोजां मोनसे डिसिसनाव दङ होननानै। नाथाय बयजोंबो बुंजायो, बयजोंबो सावरायजायो, बयजोंबो सोंखारि जायो दिनैनि समाव। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आंनि बे रावफोरखौ। नोंथांमोना माखौ सानो माखौ साना, बेनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। बे एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ। नोंथांमोनखौ बयखौबो गुरै खावलायनानै निमाहा बियो। माबा मोनसे जुदि गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बियो। मा सानो मा साना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो फोजोब्बाय लोगोफोर। बाय बाय लोगोफोर, बाय।